खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्ट चेनेल नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्टनि साबजेक्टआनो जाहैबाय भारताव बाहायनाय गेलेग्रा फुथुलानि बागै हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ मान की बातआव बुंथिदों। मैया हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ मान की बातआव भारताव बानायनाय फुथुलाफोरखौ बाहायनायनि सायाव नोजोर होनानै बुंथिदों। बिथाङा गावनि बे मान की बातआव बुङो दि बुहुमनाङै फुथुलानि इन्डास्ट्रिया 7 लाख करोड़नि फालांगि खालामो, जेराव भारतनि बाहागो बाङाल'। जों बेखौ बांहोनायनि सायाव नोजोर होनो नांगोन। बिथाङा बुंबावो दि गासैबो गोदान फालांगिरिफोरा भकेल आरो लकेलखौ साननानै फुथुला बानायनायाव गोसो होनानै ज' जानानै खामानि मावनो नांगौ। नैथियाव दङ UPPL दोलोआ पृथ्वीराज नारायण देव मेचखौ UPPL दोलोनिफ्राय होखारबाय। UPPL हानजाया मोनसे प्रेस रिलिजनि गेजेरजों पृथ्वीराज नारायण देव मेचखौ UPPL हानजानिफ्राय एरख'बाय होननानै मिरु UPPL हानजानि गाहाय नेहाथारि मावथि ब्रह्म हाज'वारिया मिथिहोदों। बे प्रेस रिलिजआव पृथ्वीराज नारायण देव मेचआ गुवाहाटीआव खौरांगिरि मेलनि गेजेरजों दासिमबो बिटिआर गोरोबथानि मोनसेबो दफाया मावफुंजायैनि अजद दैखांनायनि उनावनो UPPL हानजाया हानजानिफ्राय एरख'बाय होननानै मिरु UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि मावथि ब्रह्म हाज'वारिया गांसे प्रेस रिलिजनि गेजेरजों मिथिहोयो। थामथियाव दङ एबसुआ सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायदों। आसाम बिधान सभा बाजेट जथुमनि सिगां बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थान्दै हानजाया मैया आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमना गुवारै सावरायलायो। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिनि दैदेननायाव एबसुनि थान्दै हानजाया आसामनि केबिनेट मन्थ्रिजों बिटिसिनि अनगायै आसामनि गुबुन जिल्ला महकुमाफोराव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोरजों लोगोसे गं 15 फरायसालिमाफोराव बिगियान आयदा सोसननो दाबि खालामो आरो थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै दाबि खालामो आरो बर'फोरनि गोजाम दाबि आलादा बर' बिजोंनि बिथोनसालिखौ थाबैनो दाफुंना होनांगौ होननानै दाबि खालामो। ब्रैथियाव दङ CBIनि मोखाङाव रिहा चक्रवर्तीया। CBI मावफारियाफोरा मोनथाम बाहागोआव गावस्रानानै आलादायै सौबिक सामुएल, दीपेश मिरान्डा, नीरज केशव, सिद्धार्थ पिठानि लोगोसे बे जाथायजों सरजाबजानाय सुबुंफोरखौ सोंलु-सोंला खालामो आरो एखे रोखोमैनो बे सोंनायखौ खालामनायजों लोगोसे मोजाङै मोखां फज'नानै CBIआ सोंलु-सोंला खालामदों रिहा आरो सिद्धार्थ पिठानिखौ। बाथियाव दङ बीना गयारिया बुंदों UPPLआ सरकाराव फैनांगौनि थाखाय BPPआ गावसिनि फिरफिलाखौ बिरहोनानै UPPLखौ बरायगासिनो दं। जेरावनो UPPLआ मिटिं खालामनो जायगा लायो, बेवहायनो BPPआ गावसिनि फिरफिलाखौ बिरहोनानै दोनहोयो। BTC बिसायख'थियाव BPF दोलोआ गावसिनि जेनगोनखौ मिथिखानानै एबा सरकाराव फैनाय नंलाखौ नुनानै UPPL दोलोआ जेराव मिटिं खालामनो जायगा लायो, बेवहायनो हरनि समाव खाबु लानानै BPFनि मावथिफोरा गावसिनि फिरफिलाखौ बिरहोनानै दोनग्रोयो। बेबादि फिरफिला बिरहोनानै दोनग्रोनायखौ BPF दोलोआ UPPLखौ सरकाराव फैनांगौनि थाखाय बरायनाय बायदिखौ नुनो मोनबोदों होनना मिरु आइजो गांखंनि आफादगिरि बीना गयारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम।